खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव माखासेल' दिन दंसै आरो आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बे समाव आसामनि बिसायख'थि आयगनिफ्राय आसाम रायजोआव जोंनि रायजोआव बेसेबां भटार्स दं बे भटार्सखौ बे समाव दिहुननाय जाबाय रायजोनि साफ्रोमबो एबा रायजोआव बेसेबां जोंनियाव भटारशिप दङ बे भटारशिपखौ बे समाव आसाम बिसायख'थि आयगनिफ्राय बे समाव रोखा खालामनाय जाबाय एबा फोसावनाय जाबाय बे समाव मख'नांगोन दि आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै बिनि सिगां आसाम बिसायख'थि आयगनिफ्राय बे समाव गासैबो रायजोनि भटार्सफोरनि अनजिमाफोरखौ बे समाव दिन्थिनाय जाबाय माबे बियाबाव बेसेबां भटार्स दं माबे जिल्लायाव बेसेबां भटार्स दं आरो बहा पलिं स्टेशन दं बेफोरखौ लानानैबो आसाम बिसायख'थि आयगनिफ्राय रोखा खालामनाय जाबाय बे समाव मख'नांगोन दि बिसायख'थि आयगनिफ्राय रायजोनि भट सानखोनि अनजिमाखौ फोसावबाय आरो बिथांमोना फोसावनाय बायदिब्ला एबा आसाम बिसायख'थि आयगनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला हौवासा हिन्जावसा आरो थामथि आथोन आलादा बे समाव आथोनखौ राननानै बे समाव भटारशिपनि अनजिमाफोरखौ बे समाव दिन्थिनाय जादों बे समाव बिसायख'थि आयगनि रायजोनि भट सानखोनि अनजिमाखौ फोसावनाय बायदिब्ला हौवासाफोरनि भटार्सआ गासै 1,25,72,583 बे समाव फिन फोरमायबाव हौवासानि जोंनि आसाम रायजोनि जा भटार्सफोर बे हौवासानि अनजिमाया गासै 1,25,72,583 आरो बे समाव बिसायख'थि आयगनि बायदिब्ला हिन्जावसाफोरनि भटार्सआ गासै 1,29,28,662 आरो थामथि आथोन बिसायख'थि आयगनि बायदिब्ला थामथि आथोनफोरा जाबाय गासै 379 बे समाव नुना मोनदों दि हौवासा भटार्सनिख्रुइ आसाम रायजोआव हिन्जावसा भटार्सनि अनजिमाया बांसिन नंगौ बे समाव आसाम बिसायख'थि आयगनिफ्राय सुबुं सानखो फोरमायनाय बायदिब्ला एबा भटार सानखो फोरमायनाय बायदिब्ला हौवासा भटार्सनिख्रुइ हिन्जावसा भटार्सनि अनजिमाया जोंनि आसाम रायजोआव बांसिन जाना दङ बे समाव फिन फोरमायबाव हौवासाफोरनि भटार्स 1,25,72,583 बे हौवासाफोरनि भटार जाहैबाय आरो नैथियाव हिन्जावसाफोरनि भटार्सआ हौवासाफोरनिख्रुइ बांसिन दा बेयाव फोरमायनाय बायदिब्ला एबा आयगनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला 1,26,28,662 मख'जाथावदि 1 लाख हिन्जावसाफोरनि भटार्सआ आइजोफोरनि भटार्सआ बांसिनखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो थामथि आथोनफोरनि भटार्सफोरा जाहैबाय गासै 378